Hey guys, good morning. What's up? Welcome back to the channel again. I hope you guys doing well. Guys, दिनै जोंना मन्दिरनि रायजोफोरनि खामानि दं आरोना रायजोनि खामानि दं दिनै. स्पेशली खामानिया जाहैबाय जोंना दिनै बन सिननांगौ आरोना रायजोनि जिहेतु जोङो सनजिया जयग' सावो नालायथो बन नांगौ जायो जोंना बेनिखायनो बन सिनगोन जोङो दंफां हाफायगासिनो दं दा बैग्रि दंफां लोगोसे दा मन्दिरखौबो साफा खालामगोन स' गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना स' गाइस खामानि मावनो थांगासिनो दं दा नै जोंना बिथां जाबायलायाबो फैदों दिनै फैफेरा रायजोनि खामानियावनो बिबो दा दिनैसो फैफेरदो रुवा लाखाबाय बन सिनख्रुबलाबायनोसै दिनै एखेबारे थाग्रा दैखौ रबहोलायनोसै दिनै एसे स' हनै गाइस नै लामा गेजेरावनो हाफायखाबाय एखेबारे दा ओमफ्राय हाफायनानै जों बेखौ ट्रेक्टराव लड होना लांसै बनखौ ओमफ्राय मन्दिराव सिनहैनोसै आरो दा मानसिफोर फैदोंलै नै बुरजा मानि दङ स' बिथांमोनहा लागिगासिनो एखेबारे नांगासिनो होगासिनो हानाया हादों दाननाया दानगासिनो दंफाङा बिथिंजाय गोलैनाय नङा आरोना ओंखायनो हानानै दायो मानसिफोर होगासिनो दं गोलैसिगोन दे गाइसमोन गोलैसिगोन एबार आंथिं फैयाबानो जाबाय आरो फाइनालि जेथिं खोलैनो नागिरदों गोलैमारबाय थ' फांसे दानफैखांलायबाय गाइस हाफायखांलायबाय फांसे जों बन सिनगासिनो दङ जों सिननोसै एबार सिननाया सिनदों हाफायनाया हाफायदों एखेबारे माने गय गायनो थाखाय जायगाखौ साफा खालामदों आरोना ओंखायनो गय गायनो थाखाय हावासियाव जाया नालाय गया ओंखायनो दा इयाव लांदां जाबाथाय गय गायजोबसिगोन आरो एबार guys सिननाया सिनगासिनो जाबनाया जाबगासिनो आरो ओरैबो हानाया हागासिनो हनै जाय पारापारि गाइस मेंग्रुजोब्बाय एखेबारे दहायनिफ्रायनो बन सिनगासिनो आखायाबो नै फुलायनाय जाबाय एसे एसे मेमब्रां फुलायजोब्बाय नै आखायाबो रायजोनि खामानि मा होनो मावाबाबो उपाय गैया रावबो फैलाया मानसिफ्रानो बिदिनो लाबोदोंमोन ट्रेक्टरजों बेयाव गारना दोनबाय बेयाव गारलांबाय दा बेखौनो सिनगासिनो दं जोङो आरो बै हानायखौबो दा जोङो दसे थानानै सिनबावनांसिगौसो बेयावबो माखासे दङ हनै सिननानै फोरानना दोनबाय रानथों होननानै बेयाव फोरानना दोनबाय नैबेनो मन्दिरा नोंथांमोना नुखांखाबाय बेनो मन्दिरा जोंना बेयावनो फुजा होयो दा बेयावनो फुजा होनो थाखाय बे बनखौ नांगौ आरो साहा जानाय लोंनायाव बाहायनो थाखाय नङा लोगोफोर बियो सनजिया जयग' होनो थाखायसो बे बनखौ माबानाय जादों सिननाय जादों एखेबारे नै दालाय दानग्राया हास'दों बाजै मा नागिरदों नोंलाय मैगं नागिरदों एकदमबारे मा मैगं इलाय सजना माजों जायो इखौलाय एवनानै ए नै बे सजना बिफां गय बिफाङा आंना एसेयावनो थांसिगोन माथो जेन थेन बासिबाय आंना गया खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो नोंसोरनो जेन थेन भिडिअखौ बानायनानै होबाय आङो अननानै लाइक मोनसे खालामना होदो गोलोमस्रुजोबलायबाय आं मबाइल दांनोनो गोसो गैयामोन थेवब्लाबो आं एसे सुट खालामनानै होबाय आं नोंथांमोननोबो देखायनो गोसो जायो नालाय आङो स' अननानै लाइक खालामना होदो गाइस लाइक साबस्क्राइब खालामनानै हो